अच्छा है। जय हिंद। है ना जय हिंद। हम लोग का जो देव प्यार है अच्छा है। भारत माता की भारत माता के जय हिंद। दिखाओ कपड़ा दा नोंथांनो खोन्थानोसै जोंनि मालिकआ दिनै मा होफैदों अच्छा कंप्लेन होफैनायखौ नोंथांनो खोन्थागोन। हो जाएगा। हां ये कंपनी क्या इधर लबार गोनां फेन ये मैं काउंटर मेरा असिस्टेंट है आं बिदि लबार गोनांखौ गाननानै ओमफ्राय दिगोनो स्लाबनो नै गांनै बे गांसे गां ओमफ्राय गस्लायाबो गांनै दे ओरैबायदि नोंथांनो गाननायनानै देखायनाया नोङो अल्लाह टफियाबो काठमान्डुनि इतना कपड़ा लेके आया एकदम बे दाउलुर खिथु नैबे बेसखौ लागायबावनांगौ सिडि ಈ ತರ ನಿಮಗೆ ಮತ್ತೆ ಇವನಿಗೆ ಕೊಟ್ಟಾರೆ बेसखौ लागायनांगौ आरोखि हां ओमफ्राय नैबे भेक्सिन लानायनि भेक्सिन कभिड-19 भेक्सिन बेखौबो लागायनांगौनो कमप्लिट जाजोब्बाय होननानैहाय वान टाइम सेकेन्ड टाइम कमप्लिट होननानैहाय बेखौबो लागायनांगोन। भेक्सिन लानायनि होनोब्ला भेक्सिना कभिडसिल्डआ साबसिन जाहैदों। बै कभासिन मोनसे दङ बियो एसे एफेक्ट खालामलाबायो देहाफ्रावहाय एसे गाज्रि। ओमफ्राय बे कभिडसिल्ड होननाया मोजां होनना बुंदों गुबुननि मानसिफ्रा मुलिखौहाय। दा नोंथांमोननो खिथाहरबाय आंथ' लायाखै आं लाया भेक्सिन नोंथांमोननो गाननायनानै देखायनि नोंथांनो देखायनि बिदिसो आंनि न'आव थाबोजोब्बाय सिगांनो गासिबो मोननै दंखायोमोन फेरफेन दा माबाय बुंदों लोगोफोर ओमफ्राय सेन्देलाबो गोदानलै बिदि सेन्देल होफैदों मालिकनि होफैनाय गोजा गस्लायाबो जा जोयोना आयु जायालै 32 बटन वाले बाइक सालायनायाव गाननोसो मोजां बे गस्लाया उन बिखायाव बारा हाबना उमेश भाई खाना खाया बेनो लोगोफोर आया का है ना नोंथांनो देखायबाय लंपेन्ट गांनै गस्ला गांनै गस्लाया बेबायदि कालार एखे जा जोयो सिङाव बेनो गाननो हानाय ना सेन्देलखौथ' नोंथांनो दिन्थिखाबाय आंनाथ' सेन्देलानो गैयामोन सेन्देलाव गाननाय बायदि माने बेखौ गाननानैहाय रेस्टुरेन्टआव थाङोब्ला माबायानो आखांखाया जाहैदों नङा जाखो नोंथां दा फरायनो बायलां दिनै माहाजोन हिन्जावनि बायना होफैनायाव मोनबाय गस्ला गोदानै आप तो जा रहे हैं गाननायगासिनो लेकर जाना जूता इसोरबो मोनजोब्बाय गस्ला गोदान 8 नंबर हाय ठीक है समझे नहीं बराबर है बिथांमोना हिन्दी रोङा खानाडा हिंदी नहीं जानता है भाई फ्रेंड्स आ गया दोस्ती बेयावनो फोजोबबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों बेनो लोगोफोर नोंथांमोना खिथाबाय saya enak bodang lah bodang बटन देता ना क्या नहीं वो आईडीसी के लिए ये दिया हां आईडीसी के लिए माखासे खालामनोसै न'आव आराम से भाई दा बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ चेनेलाव गाना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जय हिंद है ना जय हम हिंद लोग का जो देव प्यार है अच्छा है। भारत माता की भारत माता के जय हिंद।